dari Jepra mata panai rong kari kabai kubai lam soko Pupaga long live Jepra sada pa long live Jepra mata long live Pija dari Jepra mata panai rong kari kabai kubai lam soko Pupaga long live Jepra mata long live Jepra sada pa long live Maharaja ki Jepra sada pa ki Jepra mata ki हामबाय दिनै तीसरा तीसा बिसिनि जगाराय पारानि दिनै 3 नम्बर वार्ड 5 परिबारनि 16 भोटार बीजेपी हापां याकारै दिनै पार्टी टिप्रामथाव दिनै आयै जयन मानिगा जिल्ला बरनो जों खाखौ हरबाय लांसोबो बरनि थाइमानि बाय टिप्रामथावनो फैथोसागै बुवागारानो फैथोसागै थाइमानि बाय Beskang Blisni election Raipisa bisi একটা পজিটিভ দিকে থাকি দङ এবং थांनाय नङाबो आबनि बागै बर' तिनि फामानि बागै बरनो थाखो हरबाय लांसोबो रायपिसानि जनगण एलाकानि तिनि आरो टिप्रासार बिसिनि इलेक्शननि बागै काबु टिके दिबारे दायित्वयै दं दुख ग्रुप खुबसा फानचाङै टिप्रामथानो एप्लाइ खालामनायनि बागै बिसि इलेक्शन काबु सायख'यै दङ आबन बाय तिनि जरा फाइनाल बरनो बेले बेले हामबाय जानांगौ